गोसो जायो बिनिबो बख'हैनांगौसो नै जोंथिनि बख'वाखै फनपेयावनो दं एमइ स्कुलाव ओमफ्राय थंफ्लेनासो लायो हेलौ रायजोफोर एब्र'हाय नै बिसिनायावनो गोग्लैसोनानै दं जेरावबो ओंखारनो हाया साननै सानथाम सानब्रैयानो जाबाय सानब्रै बेन्डेज फानफबलांलायनानै दं उफाय गैया बिनिफ्राय दा खानै बिनिफ्राय बिनिफ्राय आखायाथ' मावो गैखाया नोङो बिबौनिबामोन ओरै जाजोबोमोन बे जोंनि बोरायनि बिफानिया बनजोबदों मावो आइने जों मेचिनाव थाना खामानि मावो बे मेचिनाव गोरलैनिफ्राय मावहैबाय दा मेचिन मावनो मायाव दासो मावग्रा जादों मेचिनाव मावहैनानै मेचिना भाइब्रेसन जाबाय थायो मेचिनाव थानानै रासिन मावबाय दा मबाइलाबो थोर थोर जेबो माबानो हाया थोर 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 मावो गोबा थोर थोनाय नङा दा दै होना गाबोनसिम लानो थाखाय गाबोन सेबद्रायो हनै बिदिसां बेरखाङैसो खा मोनबोखाखै बे दालाय लायनो हाया बिनानै माबानावल' बिना मैयाबो बावबायसो बिरोङाखि दंखायो बेरखाङैनो सेबद्रायो जोंखिथिसो मावैसै दां मानसियानो ओमफ्राय नायलाबो मोनानो नायजाखांबायनो होजोंबो जेबो मोना बे बिदिनो खान्दां बियो बिदिनो मावग्रा खान्दां बे मावनाय माबाखायो सुगारसो खालामनो हाया उन्दैनिफ्राय मावो सुगारला थैगौसै थैगोन सुगार जेनेबा सुगार जाबा थैयो बायदि मानसि गोलैनायाव थाया आरो सुगारा गोलै बिबारनिफ्राय जायो सुगारा थानांगौबा थमाया नायसायदो थैगारबाय सुगारजों बे थमाया हाख्लाने दाख्लैनि बस्ता सुगारानो मोदोम गिदिरमोन बे माबा बाजिमा दखान बायनाय लानाय बैगुमाया दाखाल थैनानै बहस जालायलांबाय गावजों दहायनो लाखिखाले होनदोंनो सानैयाखौहाय लाखिखाले होनदों स्कुलाव लाहैनाय ओमफ्राय नोंबो हरबावाखैसो नोंनावसो बिहैनो थांनायसैमोन आं खायसानो मोनथ'वाखैनो बिफाने ओमफ्राय मालाथो दोनहैबावनाय मासां गैले गाबोननो दोनहैयो बै मासावबो लुन जानाय ओमफ्राय गोसो जायो बिनिबो बख'हैनांगौसो नै जोंथिनि बख'वाखै फनपेयावनो दं नोङो लावथि थुदेरा जानोबा लावथि थुदेरा थाबाय मा थासि ए भिडिअ खालामनोसो लावथिबो नोंथां ना लाबावलै खस्थ' मोनबाय गोबाव जाबाय भिडिअ होनो मोनैया आयदाय मोजां बुखादोंलै नायनि बिलेसननि रिजाल्टआ माबायदि रिजाल्टनो मास्टारानो फैयाखैनो ना बेसेबां नाम्बार मोनदों है माबा थंफ्लेनानैसो लायो खेवसाय बेसेबां नाम्बार मोनदों खोन्थासाय बेखौ दासो लिरनांगौ 86.62 जायो बेखौ
10 खौ प्लास खालामनांगौ बेखौ प्लास खालामनांगौ 76 आव होमब्ला 86.62 हटेल इंलिसाव बेसेबां मोनदों 49 लावख्रिगुरि LP स्कुल क्लास 6 जाबाय दा ना 7 6 गलाङासैनो एम इ स्कुलाव ओमफ्राय थंफ्लेनासो लायो बेयावनो गोलैदों नै सिथोब जायगायाबो नै आयदै खोलानिफ्राय दावखोदोंमोन जों नैबे हाब्रुनि गोजौआवनो गांलाब नैबेयावहाय ओरै थाङो ना ओरै थाङो जाबाय दा ओमफ्राय बे दै गिदिर दंमोन बेयावहाय रानबाय खावब्ला नुबाय दा ओमफ्राय डिसप्लेना हमना लाफ्लांबाय जलदब गोलैनानै दुद्रुबाय एसे आथिङा हालायलाय सानाया हिनजावनिसो गाखोनांबाय माथो आइया गोगोम नैबे सांसाङाव बुखाबाय गोदखोना माखो हौवा स्टेलाव गाखोनो हाला गारिखौ हिनजाव स्टेलसो गाखोनांगौ